Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर आं मोननैसो आपडेट लाना फैदों बे बेलासि समाव। ओमफ्राय नोंथांमोना हयथ' मोनथिखाबाय जानांगौ मोनसे आपडेटआ जाहैबाय जोंना आलायारन सिनेमानि एक्ट्रेस मुंदांखा एक्ट्रेस जाय आलायारन सिनेमानि एक्ट्रेसआ बेखौ रुंसारि जाबाय होननानै मोनथिखाबाय जानांगौ। ओमफ्राय सोरबा सोरबा मोनथियाखैबो जानांगौ। ओमफ्राय बे रुंसारि जानायनि सायाव जोंना फैला जे बर' गयारियाहाय दुखु मोननाय फोरमायहरदों। नोंथांमोना बे पस्टखौ नुवाखैब्ला आं नोंथांमोननो फरायनायजों लोगोसे नोंसोरनो देखायगोन। नोंथांमोना नै नायना लानो हागोन नैबे फैला जे बर' गयारि पस्ट खालामनानै होनाय मोनसे पस्ट। ओमफ्राय बेयाव लिरना होदों जे आं फरायनि नोंथांमोन फरायना खिथानि फैला जे बर' गयारि लिरनायखौ। आलायारन सावथुनाव हायनानि फाव खालामनानै बयजोंबो सिनायजानाय आरो अनसायजानाय फावखुंग्रि श्रुति बसुमतारीया हरखाब रुंसारि जानायाव थारैनो गोसोआव दुखु मोनदों। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैथों गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय। बेबादि लिरना होदों आरोना फैला जे बर' गयारिया। ओमफ्राय नोंथांमोनाथ' आलायारन सिनेमाखौ नायखांबायबा मोनथिखायो जानो हागौ आलायारन सिनेमानि एक्ट्रेसआ माबादिमोन। ओमफ्राय आंथ' दासिमबो आलायारन सिनेमाखौ नायनाय जायाखै। ओमफ्राय एबार नेक्स्ट इयाराव नाजानोसै नायनो। ओमफ्राय जिखुनु जाया मोनसे आपडेट बावा जाहैबाय लोगोफोर जोंना जेसि नार्जारिनि। ओमफ्राय जेसि नार्जारिनि मोनसे सर्ट मेथाइ एबा सं गावनि फेसबुक पेजाव मोनसे रिल्स बायदि हगारना होदों नोंथां। ओमफ्राय बे मेथाइखौ आं मानो आपडेटजों लाफादों होनना बुङोब्ला बे मेथाइखौहाय आङो थाबैनो रिलिज जागोन बायदि मोनदों। बेनिखायनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो नैबे जेसि नार्जारिनि गुसुं मेथाइ एबा समखौ खोनासंना लाग्रोदो। बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। बिदिबा खोनासं। जारला जारला महा जारला गाब्रफ्लांबाय आं बोराय हौवाखौनो सेंग्रा नंफ्लांदोंमोन आं। बाय बाय। ओमफ्राय नोंथांमोनाथ' नैबे जेसि नार्जारिनि मेथाइ एबा समखौ नुखाबाय। ओमफ्राय बिथांनि मेथाइ एबा समखौ खोनानो मोननानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बे मेथाइखौ रिलिज खालामनांगौना खालामनाङा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो। ओमफ्राय जेसि नार्जारिखौ मोजां मोनोबा जेसि नार्जारिनि नामै साबसक्राइब ओमफ्राय लाइक खालामना गालांबानो जाबाय। ओमफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना गालांबानो जाबाय। ओमफ्राय आं मा बुंबावनो आरोना बुंनो माने दाथ' जेसि नार्जारिया गोबां जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां जाखांफुनाय सासे गोख्रों बर'नि मेथाइ खनगिरि होननानै जों बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला बिथाङा दा गोबांथार मेथाइ सं एलबाम बेफोरबायदि बानायबोगासिनो दं। ओमफ्राय जों रायजो राजानि सापर्ट मोनोबा बिथाङा गोबांथार दावगालांगोन होननानै आं मिजिंथिबाय जेसि नार्जारिखौ। ओमफ्राय दाथ' नुनाय मथेब्ला जेसि नार्जारिखौ नैबे जोंनि बैसागुनि सिगां गोबांथार मेथाइ एबा सं फैगोन एबा एलबाम फैगोन बेफोरबायदि मिजिंथिनो हायो जों दा नैबे जेरैबायदि गान खनगासिनो दं बिथाङा बेखौ साननानै नायहरोब्ला आरोना। ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम। ओमफ्राय थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्टआव। बाय बाय।